दुलाराय राभा फरायसा आफादनि क'क्राझार जिल्ला कमिटिया खुंनाय 56थि कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि जे थैनाय सान रुंसारि जानाय सान बेखौ नैबे जोंनि गसाइगाव ओनसोलनि खासियाबारि हाइ स्कुलाव बिथांमोना क'क्राझार जिल्लानि जेसेबां राभा लाइमोनफोर दं बिथांमोनखौ लानानै खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। कलागुरु बिष्णु प्रसाद राभाया जोंनो जे लामा दिन्थिलांदों, जे बोसोन होलांदों, जे धोरोम बोरोन हारि बासियालासेनो जोङो आसाम हादोरसानि गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रा जयैनो मोनसे इकुवेल ससाइटि गोरोबलायनानै आरो समानै जाहाथे मोन्थायखौ मोनलायनो हायो, बिनि थाखाय बिथाङा गोबां जुजिलांदोंमोन। बिथाङा हारिमुनि बिथिङाव, राजखान्थिनि बिथिङाव, थुनलाइनि बिथिङाव आरो गोबां जे समाज हारि बोरोन दं बिथांमोनखौ गोरोबलायनानै बोरै जों दिहुनथाइनि गेजेरजों आबाद दिहुनथायानो जा, इन्डास्ट्रियेल दिहुनथायानो जा बा गुबुन गुबुन दिहुनथाइनि गेजेरजों जोङो समानै बोरै आरजिनानै जोङो थांनानै थानो हायो, बेनि मोनसे लामा बिथाङा दिन्थिलांदों। बे लामाखौ हान्थिनो हायोब्ला जोंनि बड'लेण्डनि थाखाय आरो आसाम रायजोनि थाखाय जोबोद मोजां जागोन। दिनै बिथांनि बे 56थि रुंसारि जानाय सानाव बिथांनि आत्मानि आलो गोजोननि थाखाय इसोरनाव आं आर'ज गाबदों। इसोरा जाहाथे बिथांनि जिउमाखौ गावजों लोगोसे दोननानै अराय गोजोनाव थायो आरो कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि जे आत्मा जे सोरगोआव दङ, बे सोरगोनिफ्रायनो बिथाङा जोंखौ अराय बोर सारस्रि हरबाय थानो हाथों, बेखौनो आफा आनान गसाइनाव दिनै जोङो आर'ज गाबदों।